हिन्जाव माहारिनो बिराद बेफोरबायदिनो गिदिर आयेन होखादों बे आयेनखौ बिसोर बाहायनानै जानो रोङा एबा बाहायनानै लानो रोङा गोसोब्ला हौवा माहारिखौ हिन्जाव माहारिया गस्लाफोरखौ बिसिलाबायनानै बियो आंखौ रेप खालामनो नागिरदोंमोन होननानै जायगायावनो फसिहोनो हायो खिन्थु बेफोरबायदि आयेनखौ ज्राब गारनानै गावसोरसो सोरनिबा हिन्जाव गोनां बिसि थाखानाय संसार जाखानाय हौवाफोरजों बेफोरबायदि हौवाफोरनो लाइ होनानै बेफोरबायदि बरायना लायो एक्चुअलि बे बरायनाय दै आरो रावबो हौवाखौ बरायाब्ला गोसो होआब्ला लाइ होआब्ला सोरबा हौवाया गोसो बायदि सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनो हाया सोरखौबा लाइन मारिनो हाया गोसो थोलायनो हाया सिख्लायानो जा हिन्जावानो जा मेन हिन्जावनि गोसोआ थिग थानांगोन साननानै ला नोंसोर जोंखौ हौवा माहारिखौ आंखौनो बुंबाय गुबुनखौ बयखौबो बुङालासिनो आंखौनो मोसौ होन मोसौजों रुजु आं मोसौ आं गाज्रि मोना हिन्जाव माहारिया जुदि आंखौ मोसौ होनोब्ला आं गाज्रि मोना मानो होनबा आं मोसौ हमनानै लाबाय साननानै लाबाय आं मोसौ सोरबा जुदि आंनो संख्रि होदावबाय थायोब्ला आं बिसोरावनो संख्रि जाहैबाय थागोन दा मेन खोथाया बेनो दै नोंथांमोना साननानै नाय हिन्जाव माहारिनि गलति ना हौवा माहारिनि गलति हौवा माहारियालाय मानोना आं होनबायसिनो हौवा माहारिनाव गलतियानो दं दे जेनेबा हिन्जाव माहारिया बुंलायगोन माने हौवाफोरनावबो गलति दं हौवाफोरा बेफोर मेन हिन्जावा थिग थायोब्ला सोर हौवाया गोसो थोनो नोंखौलाय सोर हौवाया नोंखौ लाइन मारिनो नों थिग थाबालाय नों संसार जादों आरो संसार जायाखैबा सिख्लाबा सोरबा सेंग्राफोर दं सोरबा हिन्जाव खारजानाय हिन्जाव थैजानाय बेफोरबायदिनो दङ आरो माहाजोन बिराद दङ नोंसोर थाखा फैसाखौल' नायबा बोरै जानो बर' हिन्जावफोर नोंसोर थाखा नांगौबा बेफोरबायदि हिन्जाव गैयिफोरनावबो थाखा दङ सोरबा हिन्जाव गोनां संसार जाखानाय साख्रि गोनां थाखा फैसा गोनां गारि मथर गोनां होननानै बेफोरबायदि लाइन मारबा मा जानो गावबा गावनि खाफालाव जुदि बेफोरबायदि जायोब्ला नोंथांमोना मा सानगौमोन हो बेफोरबायदिखौ ज्राब गार हिन्जाव माहारिफोर हारसासो खिन्थु बेयो लाना खारनाया एबा बेजों बराय जानाया खिन्थु बर' हिन्जावफोराबो बेफोरबायदि आं गाज्रिखौ बुङा आं माने बर' हिन्जावफोरखौ गाज्रि बुंनानै जावनो लुबैया गाज्रि बुंनानै जेनेबा मुं सुनो लुबैया आं खालि बुङो नोंसोर लाइ होनाङा लाइ होबा लाफाखायो हमना ला बर' जेनेबा बेफोरबायदि हिन्जाव नागिरग्रायाखौ मोसौखौनो सानबाय मोसौ सारान ना मा होनो हेगारनाय दा बेफोरथ' मोसौ साराना मायाव मा बारि सोरनाव मा बारि मैगं थाइगं मायाव खोथिया फोनाय दङ माइ बागान दं माइ बारि दं माइ फिथाइ थायनाय दं बेफोरखौथ' नागिरखागोन ना दा बेफोरबायदि बेराफोरखौ मोजां होना लायाब्ला जुदि बेफोरबायदि लाइ होयोब्ला हिन्जावफोरालाय मानो ना दा गाज्रि मोननांगौ गोनां गैया आङो बाराखौ बुंला आं हारसानि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनि दै বাইদেউ আপুনি যদি মোৰ ভিডিঅ'টো চাইছে আপুনি ভাবি লওক ধৰি লওক আপোনাৰ জাগাত যদি এনেকা যদি আপোনাৰ হাজবেণ্ডক যদি কোনোবাই এনেকা যদি লৈ ফেলাই যদি লোকৰ সংসাৰটো আপোনাৰ যেনিবা সংসাৰটো ভাঙাই দিয়ে তেতিয়া কি হ'ব আপুনি কি ভাবিলে হয় আপুনি ভাবক নিজৰ জাগাৰটো ভাবক যেনিবা নিজৰটো ভাবি লওক লোকৰটো আপুনিতো নাভাবে কিন্তু নিজৰটো ভাবি চাওকচোন যদি আপোনাৰ সংসাৰ পাঠা আপোনাৰ যেনিবা হাজবেণ্ডে যদি চাকৰি কৰে ভাল আৰু যেনিবা আপোনাৰ লগত যদি বেলেগ যদি ছোৱালীয়ে হওক মাইকীয়ে হওক যদি আপোনাৰ হাজবেণ্ডক যদি এনেকা লাইন মাৰে চান্স দিয়ে লাইন মাৰিবলৈ আপোনাক যদি এৰি পেলাই তাৰ লগত যায় হাজবেণ্ডটো আপোনাৰটো তেতিয়া আপুনি কি ভাবিব আচ্ছা বেছি কথা নকম আপোনাৰ কাৰণে মই এইটো দেখিছে যিয়ে হওক মই বৰত বি ক'ব जायफोर हिन्जावफोरा हौवा ख्लाब ख्लाब जायोना नोंथांमोना नै बेखौ बाहायनो खोथाबाय आं आरो हौवाफोर नै जायफोरा बेफोरबायदि संसार थाखानानै मालाय हिन्जावखौ बेफोरबायदि खालामो गावनि हिन्जावखौ आलाय सिलाय खालामो नायखा हिन्जावफोर नोंसोरखौ मोनबा आसलते गाज्रि मोननांगौ गोनां गैया मिनिनोबा मिनिखा सोर मिनिदों मिनि खिन्थु नै आरो दंबावसो আপুনি এইটো ইউজ কৰি লওক আপোনাৰ 4 জন হল বোলে হাজবেণ্ডটোৱে একজন এৰি একজন 4 জন একদম এইবিলাকতো আৰু চাকৰিয়াল এই পইচা থকা কিবা গাড়ী বাইক থকা ধনী হাজবেণ্ডক যেনিবা মতাক লাইন মাৰে চান্স দিয়ে লাজ নাই
ए हाजिरा करा माने तू इंगतर লগত পাত্তাই না পাবো মানে ইহঁতৰ লগত যোনে হাজিৰা কৰা মতা না তাৰ লগত একোই পাত্তা নলবই পাত্তা নিদিব এনেকা আচ্ছা आं बारा बुंला नोंथांमोना साननानै नाय मालायनि संसार जानायखौ उन्दै हिनजावसा फिसाजो दङ होनदों साननानै नायदो बेसां दुखुनि बाथ्रा आं जोबनायाव बेखौनो बुंबाय जायफोरा बेफोरबायदिखौ नुदों नोंथांमोना खबर हर स्क्रिनाव आं नाम्बारखौ होखाबाय आरो फट'खौ बेयाव भिडिअ मोजां नुवाखैब्ला नोंथांमोना बेनाव बिहर जेनेबा बे बै बिसिनाव अन्जना बरनाव बियो फोरमायहरनाय बायदिब्ला जेनेबा गावनि हौवाखौ हिनजावानो जेनेबा बरायदों बेखौ हमनो हागोन दै बेयो साख्रि मावखायो साख्रियाव थांखागोन इयो डिउटियाव थाङोब्ला बेखौ हमनो हागोन खिन्थु बाट बे हिनजावखौबो हमनांगोन हिनजावखौ हमनानै खानाय सिननांगौ एकदम बानलु सिब्र'फोरखौ गामि गामि खांथिं बाराखौबा आंना बोरैबासो होनो खिन्थु एकदम बानलु सिब्र' लाफाखा बेखौ मोनबाथाय आं मा बुंबावनो ना बर' आइजो माहारिफोर आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो गाज्रि मोननाङा दिनै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै बेथ' आर्मिखा बेखौ हमखागोन दा माने डिउटियाव फैयोब्ला माने बियो बे बर' हिनजावजों एबा जेनेबा न'खराव फैया आरो बै हिनजावजोंनो थायो आरो बबेयाव दं मिन्थिनो मोनाखै उनाव हमगोन थाबैनो हमनांगौ बेखौ बेफोरबायदिखौ सान्स होनाङा आरो बे हिनजावखौ आंनिबाथ' खानाय सिननांगौ दै बेफोरबायदि साब्रै गाहाम जाबायबा आसरित आरो बे जायगानि मानसिफोरा माबायदि बेफोरबायदि सान्स होबाय थायो बेफोरबायदि हिनजावखौ गोबां बर' हिनजावफोरा खायफा दै गावनि खाफालखौनो बिराद जानानै लायो गोबां बर' हिनजावफोरा खारनायनि उनाव मालाय गुबुन हिनजाव लानानै बेसां मोजां संसार जानानै दङ बेफोरखौ साननो थांब्ला बर' हिनजावफ्रा गावनि खाफालखौ जानानै लायो दै एसे एनै नांलायनाया जाखायो संख्रि बानलुनि दिनै नोंबो जादों आंबो जादों आंनि न'खराव जाया नङा जागोन आरो जायो बेफोरबायदि संख्रि बानलुनिया नोंनावबो जादों नङा बेफोरबायदि आरो संसारखौ मानो जायोना थैस' थांस' संसार जानांगौ सासेजोंनो दा बेफोरबायदि आरो एसेबां जुदि संसारा गाज्रिब्ला हौवायानो गाज्रिब्ला एबा हिनजावानो गाज्रिब्ला गारलायनायनि उनाव गोदान बिसि एबा गोदान फिसाय ला नोंथांमोना समाजनि नेमखान्थिखौ मानि जुदि नोंखौ सैमा बायदि बाहायदों न'खराव गाज्रि जेनेबा हौवायानो गाज्रि फैसा थाखा होआ ज्राब गारलाय फाथैलाय बिसिलाय नङा होमबा समाज दं रायजो दं खिन्थु समाज रायजोखौ हाद्रि सारनानै बेफोरबायदि समाजनि नेमखान्थि बारनो नाङा गथ' गथाय दङ बयहाबो नोंहाबो आंहाबो नङा होमबा दा बेफोरबायदि ओंखायनो आं बुंदों सोरबा गारलायनोबा गारलायनायनि उनाव बिसि लालाय बेफोरबायदि गारलायलासिनो समाजनि नेमखान्थिखौ गारनो नाङा आरो जों बर' माने जोंनि इण्डियायावनो बेफोरबायदि बांसिन सोलियो बेफोरबायदि आरोना खिन्थु गुबुन काउन्ट्रिफोरनिखौ आं बुंनो थाङा जोंनि बर'निखौनो बुंबाय जोंनि बर'आव बेफोरबायदि मालायजों बेफोरबायदि लेनदेन जानाय जोंहा गोबां बादा होलायनाय जायो मानो होनबा जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिखौ सुखुवा आरो बेफोरबायदि नेमखान्थिखौ जों मानिनानै लानो हाया दा बेनो गोजोन्थों।